बिदिसो थानांगोनहाय जायाखै दे माबा संदों जुमाय रन्जिता बर' Happy New Year same to you Happy New Year enquiry vlog Happy New Year इसोरा मोजाङै लाखिदों थांनाय बोसोरनि बायदि आरो जाय थांखि लादों गोसोआव बेफोर गासिबो जाफुंथों नैबे निउ इयारनिफ्राय ना मा बुङो लोगोफोर आइना बड' हाय नानि हाय दादा मा खबर हेपि निउ इयार आइना जेबो पार्टि सार्टि गैया नामा माबानि निउ इयारनि जेबो पार्टि सार्टि गैया सोर सोर अबाव थांगोन खिन्थादो है सान्दुङा जेराव मोदानथारोहाय आइना बड' रंजालि गोदान बोसोर 2023 Happy New Year बाजै same to you di बड' जेरावबो थाङा नामा जेबो पार्टि सार्टि गैया नामा Happy New Yearनि पार्टि गैया रन्जिता बर' दे थेवब्लाबो Happy New Year आरोना आंहा दा दसे भैरब कुन्द'आव थांनाय जाबा थांगोन माबासोआव एसे सानसुआव जोंनि खाथिसो जाथारोना ओंखायनो जोंना जेबो थांनायनि प्लेनिं गैयामोन आरो ओमफ्राय दा थांनाय जाबा थांसै दि बड' ब्लग्स आंखौ सिनायबाय बाजै आंखौ सिनायाखै आङो दि बड'आ सोरमोनलाय कमेन्टआलाय फैयो नोंनिया ओमफ्राय थेवब्लाबो सोर मोनथिया आरोना लकेल ना मा जाखो जोंनिथिंजायनि आं आदा राहुलनि फंबाय सोर बिलाय राहुल फंबायबा शिलं थांनो ओंखारदों बा माबा नामा पिकनिक नामा आइना दि बड' ब्लग्स आं मिरानि फिसाज्ला औ मिन्थिबाय दे दि बड' थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय रन्जित बर' हासबेन्ड गैयाब्ला पार्टि खालामनो बायो आं रावबो लोगो गैया आंहा हासबेन्ड गैयाब्ला हासबेन्डआलाय बहा दङ लोगो मालाय जब मावोदां ना डिफेन्सआव मावो नामा नोंसिना हासबेन्डआ रन्जिता लोगोफोरजों खाथियाव लोगोफोर गैया होमबा दि बड' ब्लग्स थेंक इउ बाजै वेलकाम सनाराम हेपि निउ इयार 2023 हेपि निउ इयार नों इउ टु आइना बड' पिकनिक जाया आं फैसा गैया फैसायाबो दिगदार ना ओंखायनो पिकनिकफ्राबो जानो होनबाबो जाया सनाराम बसुमतारी ब्लग्स गुड मर्निं आबु मर्निं गुड मर्निं हेपि निउ इयार बोरै दं नोंस्रालाय र' दै थानायखौ मिलाया मोनथारदां
Hello Abo, good morning, happy new year and 1 January. Good morning, happy new year to you. Same to you. UB status जेबो पार्टी सार्टी गैया नामा निउ इयारनि? बेरायहैया बाजै दा थांगोन दा भैरबकुन्द'आव थांनो नागिरदों। नोंहालाय नोंहा थाङा थाङा? आशिष नार्जारि गुड मर्निं आब' हेपि निउ इयार। गुड मर्निं हेपि निउ इयार आशिष नार्जारि। नोंहालाय बोरै दङ? गुड मर्निं। दे खबर सबर खिन्थाहरदो निउ इयारनि बोरै मोजाङानो दैजिरियाव थांनो नागिरदों। दे थां दे सनाराम। आंहा देग्लाय एग्जाम दं ना मेट्रिक एग्जाम। एग्जाम दं ने? दे मोजां फरायदो, मोजाङै होदो एग्जामाव। बारा बेरायनांला आरो। ओमफ्राय नोंसिना गामिया मा गामि? दे बाजै। आसाम पुलिसाव लोगो गैया सिख्लाफोर गैया। बुरिफोरा पार्टि खालामनो बायो जोंनिथिं। होमबालाय उनाव हौवा फैबा पार्टि खालामदो आरोना लोगो। माजगावनि दे। दे होमबा ने दिनै दोनथ'बाय आङो। ओरैनो निउ इयारनि खबर सबर लानोसो दसे फैदोंमोन लाइभआव। बाय बाय गुड मर्निं हेपि निउ इयार बयनिसिमबो। हेपि निउ इयार बाय बाय। दङ।